हेलौ लोगोफोर खुलुमबाय। नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नैबे फान्थाव बिफांनि गेजेरजों आरोना लोगोफोर, जोंहानि फान्थाव बारिजों नोंसोरखौ स्राय बरायहरनाय जाबाय। जोंहानि फान्थाव बागानखौ आं देखायबाय आरोना दिनै लोगोफोर। नै फिथाइ थायहांबाय, फार्स्ट टाइम बिबार लाहांजोब्बाय, नै माखासे फिथाइ थायहांबाय। जोंना जायगायानो हाद्रि, नै माबायदि हाद्रिखायनो बारा जाया आरोना मैगं मैलाफ्रा। होमबाबो न'आव जानो आन्था एसे एनै गायो आरोना। बायनानैथ' जाबाय थानो हाया नालाय, ओंखायनो न'आवबो एसे जायाबाबो गायो आरोना। बिबार लाजोब्बाय नै एसे। बारा गाज्रि जायाखै आरोना। जोंहा गायफेरामोन, देग्लाय गायदों। फिथाइ थायनाया फांसे फांनैल' थायहांदों। नैबेबो थायहांसिगोन। नैबेयावबो थायबाय, बेयावबो दं थाइसे, बैयावबो दं। नै माबायदि जागोनथाय। बारा बुरजा नङा, नै गोरानथार हायानो। ओमफ्राय नै बिथिं सबाय बिमा गायदों आइया। ओमफ्राय सबाय बिमायाव दंफां बिलाइ सेरनायखौ खनगासिनो आरोना, सिनायानो नै हाद्रिजोंनो। नै सबाय बिमाया खिलिबाय। सबाय बिमानि गेजेर गेजेर जुखामबो गायदों आरोना। नै सबाय बिमायाबो खिलिबाय, जुखामाबो खिलिबाय। नै बेयाव दासो खिलिदों। बेयाव आलु गायदोंमोन, आलुखौ बुरखांजोबनानै माबा गायबाय आरो, मा होनो, जुखाम, सबाय बिमा, ओमफ्राय जों फान्थावखौथ' आलु थाबाबो गायखादोंमोन गेजेर गेजेराव। अखा हाबालाय मोजां जायो, दा अखाबो गैया। बेनिफ्राय फागुन बोथोर नालाय बार सिउ सिउ सिउ, नै बारानो लाजाया, बार सिउ सिउथार। दुब्लिबारि बार सिउ सिउ। ओमफ्राय आइया जोंना हाग्रा खनगासिनो, हाग्रा माने दंफां बिलाइ खनगासिनो, आं नायगासिनो आरोना। बार बारसोगारदों। लोगोफोर बोरै अबाव थांखो? जिबौआ अबाव थांखो? जिबौआ ओइ नै, जिबौ नुदां, थांबाय। जिबौ बामोन, ओइ नै थांबाय। नुवाखैना? नुदोंना? थाब बोखारा, थांदो। बेयावलाय मानो थाबाय थादों? बोरैबा गाफ्लांलाबायगोन। थांदो ना। मा बिलाइ होनो बेखौ? थाखुम बिलाइ होनो। नै लोगोफोर, बेखौ नोंसिनिथिं मा नाम होननानै गाबज्रियो खोन्थाहरदो कमेन्टआव। गोखा बिफां, माबा बायदि, मोखोना बायदि आरोना। प्रेसार जाबाथाय जानांगौ जाहैदों, थै खमायो। ओमफ्राय बिलाइआ नै नायनानै ला, मा होननानै बुङो नोंसिनिथिं? थाखुम ना मा होनोनो?
ओमफ्राय आं मोखोना राजाबो होनो आरोना मोखोना राजाबो होनो जोंथिं थोद बेखायनो फैदोंमोन ओमफ्राय आइया खाबायसो माथो खाग्रोबायसो जि मोजां मोजांखा मोखोना बिलाइ बायदिथारना मोखोना राजा माने जेखौ बिखौ मालाय बिजौ खिलियो माबागोन आरो बियो होमबाबो थाब खिलिनाय नंलाना सोमहैदो आं फुख्रिनि ना लाबोगोन सानखाथारदोंमोन जोंहानि बाबाया हाथायाव थांदोंमोन आरोना लोगोफोर मैगं लाबोबाय नै नाबो लाबोबाय दालि सबाय बेलाय मस्ला दाख्लै सबाय लाबोनायानो संखांबाय नंदोंदां नोङो नामा फाग्लि आंनि मबाइलखौसो खोलैनो नागिरदों मा सिलंसो गारगोन दा फ्राय उनसै फ्राय दहायनि मोखोना राजा लाबोनायखौ एवबाय लोगोफोर नै हायाखैबो आरोना बिदिनो गोलाव गोलावैनो एवनाय जाबाय